sang मावथि गथ' हिनजाव जानायबा आरो मावथि जाबावगौमोन फैनानै खाराखै जों मा अनदो बिमाखो मा अनदो जाबाय दे आं सुनसै हरदो सिं सादो होननायखाय खानसि सुना होसोदो मालाय सेस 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 दैखौ ओरैनो गारजोब्बाय नोङो हरदो आं सुनसै हिनजाव जानायबा आरो मावथि जाबावगौमोन जों जागौमोन मावथि जाया सोर फोरोंसोनाय नोंखौ ओरै सुनांगोन होननानै हाखायोबा आङो आरो बायदि सुनांगौ बिसोरनाव लेथ्राबानो इदि सुखाबाय बुंग्राबो गयो मानसि बुंग्रा मानसिनिया मगखौ साइडआव दोन जाबाय दे आं सुनसै हरदो हे सुजोबखासिगोन गथ'आइनो खाराखै जां बिमा मानो खारा जाबाय थाइथाम जाबाय आराम मोनसोदो नामा हा हुनु रोंसोगो आं रुवाथि लानो सानदोंमोन जोंहा रुवाथि लाला दे आं जाबाबोआनो मावखायो देनां हिनजावनोबो खानसि सुना होसिगोन बे होगोन खैनानो होगोन होगोन ना होआ होगोन बार बुंसिथारो होमारगोन जाबाय ए सुजुखाबाय नै दे होमबा सुजुब दे Tiny bikin dulu. Tiny loh. Zonal lah dia. Udah belum mulai. Udah bet lah zonal lah. नोंनि सुनाया खानसिखौनो जों आखाम जानांगौ दा
इमान गोबाव खानसि सुखाबाय सुजोबखाबाय गैला थाइसेल'सै Aku kan main apa ini?